खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव उदालगुरि टंलायाव जानाय खास्रि बिस्रि जाथाया सोराङाव फैदों। नंगौ बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला ओनसोलाव जाबायदि कशिश शर्मा आरो गौरब शर्मा मुंनि सानै थाखो 4 आरो थाखो 5 आव फरायनाय सानै उन्दै बिदा फंबायखौ जिउ फोजोबनाय दायनिगिरिखौ बे समाव खानो हाबाय। नंगौ बे खौरांखौनो एबा बे बाथ्राखौनो फोरमायदों रायजोनि डीजीपी जीपी सिंह बिथाङा गावनि ससियेल साइटनि गेजेरजों बाथ्रा बुंदोंदि कशिश शर्मा और गौरब शर्मानि जिउ फोजोबनाय दायनिगिरिखौ बे समाव खानो हानाय जाबाय। लोगोसे दायनिगिरिखौ खानायजों लोगोसे जिउ फोजोबनाय आइजेंखौबो बोखांनो हानाय जादों होननानै जीपी सिंह बिथाङा ससियेल साइटनि गेजेरजों बाथ्रा बुंदों एबा फोरमायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। जेराव उदालगुरि टंलायाव जानाय बे जिउ फोजोबनाय खास्रि बिस्रियै गोदोना हानानै जिउ फोजोबनाय जाथाया ओनसोल नाङैनो सोमोनांथाव आरो दुंहाव थासारि सोमजिदोंमोन आरो बेखौ लानानैनो रायजोनिफ्राय सीआईडी हानजा फैनानै गोख्रों सिग्रोमनायाव बे समाव दायनिगिरि गावनिनो बिदा नीरज शर्मा होननाय गावनिनो बिदाया जिउ फोजोबनाय जाथाया बे समाव सोराङाव फैदों आरो बे समाव पुलिस बिफाननिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला गावनिनो बिदा नीरज शर्माया खास्रि बिस्रि गोदोना हानानै जिउ फोजोबदों गावनि फंबाय सानैखौ। आरो बे समाव मख'नांगोनदि जिउ फोजोबजानाय कशिश शर्मा आरो गौरब शर्मानि बिफाया सानै बिसि दंमोन, गिबि गदाय दंमोन आरो गिबिनि फिसाज्ला थामहिनबा बिमा बाथुलनि फिसाज्लाया इनाय अनागारियै खास्रि बिस्रि जिउ फोजोबदोंमोन गौरब शर्मा आरो कशिश शर्मा मुंनि सानै उन्दै गथ'खौ। आरो बे समाव पुलिस बिफाना गोख्रों सिग्रोमनायजों दायनिगिरि सानै जिउ फोजोबनायनि दायनिगिरि नीरज शर्माखौ बे समाव पुलिस बिफाननिफ्राय खानाय जाबायना बे समाव सोराङाव फैदों। जेराव नीरज शर्माखौ बोखांनायजों लोगोसे जाय आइजेंजों जिउ फोजोबदोंमोन कशिश शर्मा आरो गौरब शर्माखौ जिउ फोजोबदोंमोन बे आइजेंखौबो बोखांनो हानाय जादों होननानै बे समाव रायजोनि डीजीपी जीपी सिंह बिथाङा ससियेल साइटनि गेजेरजों फोरमायदों। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट उदालगुरि टंलायाव जानाय जाथाय खास्रि बिस्रि जिउ फोजोबनाय जाथाया सोमोन्दो दङ न'खरनिनो गेजेराव। आरो बे समाव महेन्द्र शर्माया सानै बिसि दंमोन, सानै बिसिनि गेजेराव गोरोबनाय गैयामोन होननानै बे समाव माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां सावराय जादों। बे समाव बिग ब्रेकिं आपडेट जाय सानै गथ' जिउ फोजोबजानायनि बिफाया सानै बिसि सिगांसो फैनानै बेबायदि जाथायखौ मावफैदोंमोन होननानै बे समाव फोरमायनायखौ बे समाव माखासे खौरांनि गेजेरजों बे समाव मिथिना मोननायखौ नुना मोननाय जादों।